खुलुमबाय, आंनि मुङा मुस्रिमा बिबारि दैमारि। इं 2024 मायथाइनि दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि बानजायनायाव अनलाइननि गेजेरजों बाथौ आरज मेथाइ रोजाबनाय बादायलायनाय हाबाफारियाव आं फेरगाव जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव थानाय खाग्राबारि बियाब बाथौ गौथुमनि बेन्दोङाव थानाय धुपगुरि थागिरबारि गामिनिफ्राय आरज बादायनो आवगायदों। बेनिनो सेथि देंखोनि हांख्रायनाय आरज जोंसारबाय मेथाइखौ रोजाबनो सानदों। बेखौ सुजुदोंमोन मानगोनां चन्द्रकान्त बसुमतारी। आरजखौ जागायबाय। जोंसारबाय